बेंगलर to आसामनि थाखाय नै बेगासो जाब्राखा जोंना लोगोफोर माल माथाजोबखा नै लोगोफोर जियानो देन्जार दंखायो मानो थाखाय आयौ आंना माखासे देलायग्रा जाबाय आरोना लोगोफोर जोंनि आब'मोना आरोना जा फुराना जाबाय आंनाव दंफैयोमोन फट'आ दा नायबा नुगोन बिसोरो ओमफ्राय नै सेन्देलफ्रा फुगारनांगौ दङ जुथा दङ ना खावैजों मैथाजों दा बयलारजों आलुजों भाजा दालि जोगोनार बिजौ भाजा नै लोगोफोर देलायग्रा दोनग्रा बिहरदों आरोना जिनिस फैदों ओमफ्राय नै साइज नंगौना नङा खेरा दोनग्रा आरोना बेखौ ओरै दोननांगौ आरोना इदि बाहाय ओमफ्राय पेकिं खालामखानोसै आरोना लोगोफोर दिनै मा सोनाय जायो नोंथांमोना नायलांदो आरोना फैदो आच्छा गाबोन फुङाव ओंखारबा थाब सफैगोन थाब सफैनो हागोन जों फुङाव किल'मिटारल' नै आंना माखासे देलायग्रा जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय न'आव थांथारगोनाव माखासे दोनबावगोन आरोना दा दोनथ'वाखै एसे गानि बुस्थुखौ दोनबाय आरोना नै लोगोफोर बाहाय दंबावो आरोना देलायग्राया बर'ना नायनोसै मा दङ ओमफ्राय नै सेन्देलफ्रा फुगारनांगौ दङ जुथा दङ फिसा फिसा जाबाय नै बिदि गस्ला फिसा फिसाखौ लांनो नागिरदों आरोना उन्दैफोरनो बेल दं माथो बेल and butterfly clips दंबावो नै जोंनि आब'मोना आरोना जा फुराना जाबाय आंनाव दंफैयोमोन फट'आ दा नायबा नुगोन बिसोरो नै नुलानो मोखांफोरखौनो देनां लोगो मोनगोन नै आब'मोनजों जा हाबा जाजोब्बाय लोगोफोर साथामबो सासे दंबावोसो साब्रै Piking जाहांबाय नै लोगोफोर पिकिं नै बे जाहैबाय लोगोफोर फुंनियाबो बानायनांगोन नोंहा क्रिम खालामना दं बेखौ लादों आसोलाय बे लाबोन होना जाबाय नै दंबावोसो प्लास्टिकआव दोनसै लोगो जायगा जादों Nambah memori aja ya 64 MB Tony up for us now tunggu gacu oke dah jahat lah bina đây phải hai là có dân đen đỏ trùng cái ayo chắc nào mà đang đến khả này giờ sản đâu nè bây giờ bây giờ mà mình đi ngủ một khả làm đấy Army training là nó xin hai ba đến thằng cái ayo dạ oh dạ không ngầu sao tan đeo im phụ thuộc lên mất chỉ nó bay cả không phụ thuộc bé rồi bé coi đúng ngầu xưa lời Army
Đây là phần mình sẽ bỏ là bé gà bơ rẻ. Ai chưa bông chơi. Baba nih lo udah taruh. Lấy cái phơi đây bắt đầu dưng nè rồi nè. Cái nào chẳng khá đây các bạn nè. Sada costa है भाई. Đây, ủa sao hả lại vậy? Đây là cái phở, thốt la thốt lia đi ra khỏi bao giờ này, bag ship bag là cái phở, hàng gắt chân lại, bag đốt hẳn sao vậy? Number one ban gaya yar, Puli number one ban gaya. Kurma ya tak kurang kan? Anak jilid nak tabung ni. Đây guys, manjana bega. Get up. Bangalore to Assam ta kai nai bega se jab prakha jang la lag. Tomorrow. Shotniफ्राय संफैबाय ओंखाम जानोसै नै मा ओंख्रि मा ओंख्रि संखो मामिया ना खावैजों मैथाजों था बयलारजों आलुजों भाजा दालि जोगोनार बिजौ भाजा बाबा जागासिनो आरोना मेंबाय नोगोदनो आरो ना बाथोन लोगोफोरनि आलासि फैगोनखाय एसे बुरजा ओंख्रि संदों आरोना मा संदों नोंथां मोनबाय जानांगौ जागोनसै नै ओमफ्राय दा ना बाथोनखौ देखाखै Dulu kok